हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबावसनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय नै आंहा खोदोमथलायाव अमा बेदर लाबोलायबाय अमा आथिं आं अमा मोदोमसो 100 थाखानि लादोंमोन ओमफ्राय जोंना बे बुन्दुफ्रा जि जासिबाय 150 थाखानि थोंनै हरसै होननायखाय आंहाबो अमा आथिंनि लबिया नालाय लोगोफोर लाबोलायबाय आरो लब जालायबाय अमा आथिं अमा फोराननानै जानोसै गोथाङै जानो बायो आं फोराननानैसो गोथाव मोनो जोंहा आदैया फैगासिनो दं आलासि आदैया बेनो एसे आयजन खालामनानै दोनसैलाय दरनै दरथाम रुजानोसै बिमा फिसा सानैल'खा बोथोर godai madwiya lapa जानो लुबैनायानो मा जादों गगा मोनजायो कुकाराव रुनानै जानोसै लोगोफोर आरामनो दरब्रै फिसाजो दरनै आं दरनै दरब्रैल' दै दरब्रै दरबाल'लै लोगोफोर बुरजा नङा फोराननानै एवबावबाय आं लोगोफोर अमाखौनो रानफुनलाबासो गोथाव मोनग्रा जाबाय आं ओरैनोबा मेनल' मोनग्रा जाबाय सामब्राम गुफुर फासफोरन देना होनोसै टमेट' खायसे हाना होगोन आङो लोगोफोर आंना नै अमा आथिङा मोनबाय बांद्राय ब्ले ब्ले रुइहोआसै आं एसे खम रुइहोबाय बांद्राय ब्ले ब्लेबा जानो बालायलांसै आंहा एसे रानहोनानै खांनोसै दुन्दिया मस्ला मस्लि होजोबथारबाय आं लोगोफोर जानोसैलाय नै मादैया ओमफ्राय ओंख्रिया मेरलाथार दिनै लाफा मैद्रु बोथोर godai होननाया बोथोर गबायसो ओमफ्राय आंनि फेभारिट अमा आथिं टमेट' सालाद लानोसै थोरसियाव आयै जानो लुगैथारदों बेखौ जि जानो लुगैबाय ओमफ्राय लाफा दाबादिनि लाफाखौ थाव एसे होनानै संनांगौ ओमफ्राय बोथोर गिबिनिखौबो थाव होनांगौ बोथोर godaiनिखौबो गोथाव मोनजायो ओमफ्राय हाय जाखाया आखाइफ्रानो हाय आखाइयानो थुनो जाग्रोनो लुगैनो हाथारला आङो मोदोमलायखादों अमा फोराननाया बिदि अमा रानफुनला फोराननायखौ जि गोथाव मोनो आं लाफा मैद्रुआबो जि गोथाव जादों disturbtar आंनाबाथाय गाला गिला जानायफोरा मुगैनाङा दे
जानायखौबा मावबोबाया मादैया साला फोरानबायबो संबायबो जि लेट जाबाय दखानाव थांनांगौआ गगा मोननाया खाराखै जेब्लाबो बे बुस्थुखौ जाबोबाय आं लाफा जाबावबाय जोसा जोसा मोदोमदों बुरै होनलायनाय बिराद गोथाव जाखादों फाग्लासो आङो गासिबो गोथावजोब दैयाबो गोथावथार बरिया गोथावखा मिनि ओंखारदां मोनसे खोथाखौहाय गोसोखांना मैयाहाय आङो बावखुंग्रियाव थांदोंमोन नालाय बावखुंग्रियाव एसे रिल्स गाहैदोंमोन मादैया बै EM थाग्राफोर क्वार्टार बानायदोंना बिराद मोजां जाबाय ओमफ्राय बेखौ नायनो थांदों नायनो थांनायाव बे जों गामि खाथिनि सासे बिजायं बिमाया खोन्थाबाय बिदिनो हनै आयंसो आयं माबासो होननानै मादैया हनै मादैया खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बे गथ'आ आंनि भिडिअ बिराद नायोनो जोंहा उन्दैसो टेक्कुनो आहम बे भिडिअ नाय जाहैदों होनो मानो आखाइ सुवाब्रा बे मादैयालाय जाखांबाबो आखाइ सुवा जानाय सिगांबो आखाइ सुवा होनो नामा जा मिनिबाय आं बेखौनो मैया बेखौनो गोसोखां मिनिफैबाय थादों आं दिनै जाना आखाइ सुवा जाखांनानैबो सुवा जानाय सिगांबो सुवा होनो आयंथ'ना भिडिअ नायदोंबा आंहा आखाइ सुखांखानानैसो भिडिअ खालामो नालाय आयंआ ओमफ्राय ओंखाम जाखांबाथाय आखाइ सुबाथाय भिडिअआ गोलाव जायो नालाय आं आखाइ सुनायखौ देखाया आयं आखाइखौ सुयो आयंआ जानाय सिगां सुखांनानैसो माबायो नायबाय थादो आयं दे जि इन्टारेस्ट गथ' दङ बिमाया खोन्थानानै जि मिनिबाय बे आयंआ आरो आखाइ सुयैनो होनबाय थायो आङो Cara gula.